खुलुमका जत मीडिया रत्न नरक नुगुई तंगना सिनि उनिस आंतलिक गलगा तिनि बिसिङाव जों प्रत्येकटा सालो कायसे कायसे बिसिङाव जों इसा दुर खालायो तै सिनि फ्लेग कायमुं बान्दा चलि दङ सिनि नाहाल मुगामनो बुबागारानो कपालाय खालाय रहननानै आगिनि साइपानो तेबो गोबां मारिबाय बुबागारानो जों सिनि थानजानो मारि फुनुगुई जों अ जागानि थेके बुबागारानि जे चंजाक प्राथिनो पास खालायनाय रहननानै अबनो सिनि समय ताङै नखलायजाक जों जतनो दिनै म हायनो हाय चरिलाम ब्लक हाय गोबावनि आंतलिक गलागा दिनै बिसिङाव बास्तलि बिसिङाव जों अम दुरते फ्लेग कायमानि जेङै दङ म हायजोनो जों खोनाबो जेंनाय दिल्लीनो जेङै थांजोनाय इलेक्शन जत दिन इलेक्शन जरा सिनि बुबागारानो फाननान बागै सिनि जदिও तावफानो प्रार्थी थिकनिको हायबनो जों কোনো प्रार्थीनि बागै जों प्रचार खालाया जों बास मथानि बागै सिनि बुबागारा जानो संगिरो बनन संगर कपलाय खालाय रहला न्याय हिनाय समय ताङै नखलाय जाक अमा हायजोनो जों दिनै बास्तलिव नखलाय जाक अर फाइ मानजाखा सिनि YTF नि उनिस आंतलिक गलागा तिनि प्रेसिडेन्ट राधाचरण सिनि सेन्ट्रेलनि बिश्वजित तै गोबां मानसिनि अरनि YTF नि सिनि बिसिनि चेयारमेन तै अरनि लुकुरक YTF तै मथानि जत लुकुरकनो जोंबाय बाक्सा अर हहम ददमका पाल बाखाके नखलाय जाक मथा सिंगल बातानाय एलान दांनाय आबो जों सामिनिया जों खोज बनालाया जों सिन बुबागारा न'फोराव सिन पुजो दङ बिसास दङ बुबागारा जे डिसिसन नाव जों आ डिसिसन माने जानाय जों आबनो बार साइ दङ उला जाति उला पार्टी तारपरे प्रार्थी आबन बागैनो जों आबनो रगैनो सामुखाय दङ बुबागारानि जे डिसिसन नामाने जों आबनो पालन खालामनाय दिनै बजागा ना रक दिनै म बास्तलि बिसि Long live, long live. YTF long live, long live. PWF long live, long live. Bagra long live, long live. Bagra के रही है पहाड़ों से निकल कर की धरती बोले हम हैं एक साथ में बगरा का सपना हमारे दिल में बसा हंसा हो चले हम सब एक परिवार बना पवन का झोंका कहे एकता का गीत पूरब से लेकर पश्चिम तक हम सब एक रहे का दिल ही अलग पर सांसें